गिदा बायाबा खबर मोनगोन ना मोनाखै फन बुनांगौ जाबायलां। हेलौ गिदा बाय अबाव दं नोंलाय? नै न'नि बारियावनो दं। नों खोनादोंना खोनायाखै गेरेमदाया माथो बिराद गाज्रि अबस्थायाव दंनो। आं जेबोखौनो मिथियाखैथ'। फैलाय फैलाय सानजों नायब्रबनि नों लामायाव ओंखारनानै था। जागोन दे। गिदा बाय फैदो मा जायोब्रा? फैदो गाखोदो। ओइ गेरेमदा बिराद दुखु गोनां जाबायलै सिबाय। सेस न'फ्रानो अबस्था गैला माथो। ओइ गेरेमदा सोर फैदों आंनि गोबाय देरायाव? अ फंबायमोन नोंसोर फैदों। हाबदो गैया फंबायमोन जिरायग्राबो गैया बेनि जिरायसानदो। देहाखौ बारा मोनथारदों नामा गेरेमदा? नङा फंबाय आं थिगैनो दं। लोंनायफोरखौ एसे खम खालामदोलै गेरेमदा। सानफा एफा रानज्रिंथारबाय। मारै जानांगौ जाखो बिदिबालाय? आं मिथिगौ दहाय नाथाय नैबे खोमसि मुलुगखौ बे उन्दुग्रायावल' सोरां होयो। सिमब्रेनि बारहुंखाजों बुफायलांजाबाय मिजिंनि गंसे देरा जायनि थाखाय मुलुगखौ अरायबो खोमसि नुबाय। माबोरै जाखो गेरेमदा बारा मोनथारबाय नामा? गिदा भाई नों दसे नेथ'दो आं आदा सनानि अट'खौ लानानै थाब फैनोसै। जागोन दे लोगोफोर थाबल' फै।